30 नं गरेस्वर समष्टिनि इउपिपिएलनि बानजायनाय लेखायै दिनै बालाबारि प्राइमारिनि बेन्दोंआव थानाय जोंनि इउपिपिएलनि बिबानगिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ लानानै 22 सेप्तेम्बराव जानो गोनां जि बिटिआर बिसायख'थि बेनि जि बाइक रेलि बे बाइक रेलिनि दिनै जागायजेननाय हाबाफारि बेवहाय आङो इउपिपिएलनि जानानै बेखौनो फोरमायगोन दि गरेस्वर 30 नं गरेस्वर समष्टियाव दिनै इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां बिपुल कुमार बसुमतारीखौ जोङो दिनै माने गोबां भट लानानै देरहानायनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर नैबे समाव बाइक रेलिनि गेजेरजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै आखायाव लानाय जादों। आं बेखौनो फोरमायगोन नैबे 30 नं गरेस्वर समष्टियाव जोङो इउपिपिएलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारीजों कुनु पार्टिया दिनै जुजिनो हानाय जेबो लामा गैया। मानो होनना बुङोब्ला दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठी दिनै 26 जाति जनगोष्ठीखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गासैबो हारि माहारि दिनै 30 नं गरेस्वर समष्टियाव जोङो प्राय माइनरिटि बा बर' सरनिया माने बाङालि बेबायदिनो एसामिस बे जातिफोरखौ लानानै दिनै जोङो खौसेयैनो खामानि मावगासिनो दङ। नैबे समाव जिखिनि जोंनि इउपिपिएलनि मावनाय दांनाय बेखौ लानानै गरेस्वर समष्टिनि गासैबो रायजो राजाया दिनै इउपिपिएलनो 22 सेप्तेम्बराव भट होनो थाखाय दिनै रेडि जानानै दङ। बिनिनो मोनसे दिनै फोरमान जि हारसिङैनो बालाबारि प्राइमारिया दिनै बाइक रेलि लानानै दिनै रायजो राजा बिथांमोनखौ आरोबाव माने गोसोखांहोनो थाखाय बा रंजानानै 22 सेप्तेम्बराव लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारीखौ माने बिपुल भट खमैबो गोबां भट लानानै देरहानायनि मोनसे फोरमान आरो बेजों लोगोसे प्रमद बर' सारखौ बिटिआरनि फिन माने चिफ बानायनायनि थाखाय दिनै गरेस्वर समष्टिया दिनै रेडि जानानै दङ। नैबे समाव मा बुङो जिहेतु बिजेपिनि बिजाथि देरहासार नार्जारिनि जिहेतु न'खरावनो जिहेतु नोंथांमोना बाइक रेलि लाबाय बेनि समाव दा थारैनो बेनो जिहेतु दिनै बिजेपिनि जाय बिजाथि बिथाङा दिनै न'खरावनो बुङोब्लाबो मोनसे बेवहाय सिस्टेम थायो। नैबे बिटिआरआ जाबाय मोनसे 6 शिड्युल माने काउन्सिल बियो ट्राइबेल बेलेट ब्लकजों दाजानाय। दा नैबे समाव जोङो मोनसे बियो खुखिया दा बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि जि 2027 जानुवारियाव जोंनि गोबां जि बिटिआर सुक्ति बिनि गोबां दफायानो मावफुंजाबाय आरो गोबां दफाया माने मावफुंजानांगौ दङ। बेनि सायाव जिहेतु जोङो बर' हारि हिसाबै बा बे ओनसोलाव रायजो जानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीया बेखौनो फोरमायदों जे बिटिआरआव थारैनो सोर दैदेनगिरिजों सोर माने गार्जेनशिपजों बे बिटिआर ओनसोला खान्थि जानानै दङ। दा बेखौनो दिनै निजायनि न'बाबो बालाबारि प्राइमारिनि रायजो राजा बिथांमोना बुजिदों। दिनै प्रमद बर' सार बायदि बिटिआरआव मुरब्बी जानानै 26टा जाति जनगोष्ठीखौ जे बयखौबो बजबनानै खामानि मावनो हादों। ओंखायनो बालाबारिनि रायजोआबो दिनै बिथाङा बालाबारिनि जानो हागौ नाथाय गासैबो रायजो राजाया बिथांजों दिनै गैया आरो ट्राइबेल बेलेट ब्लक बेखौ लानानै दिनै मालाबाबो ट्राइबेलफोरा फावसैनानै गैया। दा बे ट्राइबेल बेलेट ब्लकखौ दिनै जोंनिनो जिहेतु माने आसामनि चिफ मिनिस्टार माने दिलीप शइकिया माने आसामनि जिहेतु माने बिजेपिनि आफादगिरि बिथांमोना असंबिधानिक बाथ्राखौ बुंफैगासिनो दङ। दिनै बियो 1884आव मोनसे माने इंराजफोरानो बानायनानै होलांनाय ट्राइबेल बेलेट ब्लकखौ दाननानै रावाबो गोहो गैया आरो बै बाथ्राफोरानो दिनै न'खरनि बिजाथिब्लाबो बिजेपिनो मालाबाबो भट होनायनि लामायाव गैया। बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन बालाबारिनि रायजो राजाफोरा इउपिपिएलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारीसो दोङो नाथाय बिजेपिनि बिजाथि देरहासार नार्जारिजों न'निब्लाबो रावबो गैया। समा दिनै थिनदों ओंखायनो लैहोर लैहोर माने इउपिपिएलनि बिजाथि